दा जोबोद दुखुनांथाव बियो बे मालगाव जानाखि माने ट्राइबेल ब्लक एरिया बियो माने 1984आव बेखौ दादों बालाघाट नायगाव ट्राइबेल ब्लक होननानै दा बे ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव जे एपिडिसिएलनो बिटिसि सरकारा हा होनो नागिरदों जोबोद दुखुनांथाव बियो जों बेखौ दुखु फोरमायो आरो जों निन्दा खालामो आरो बे हाखौ थांनाय जानाखि सरकार प्रमद बर' सरकार बेनो बे हाखौ होलांदों होननानै मानगोनां हाग्रामा महिलाया बुंबाय थादों दा बाथ्राया बे नङा जे प्रमद बर'आ भुल खालामलांबाय बे भुलखौ जों मावनांगौ बे बाथ्रा नङा दा गथिखे बेखौ माने कारेक्सन खालामलानांगौ कारेक्सन खालामनानै जानाखि प्रमद बर'आ होलांनाय जायनाखि हा बेखौ केन्सेल खालामनांगौ बेयाव एपिडिसिएलनो हा होनो नाङा जिहेतु बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आन्दाराव गोलैयो दा गथिखे जोङो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ उद्धार खालामनांगौसो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ प्रटेक्सन होनांगौसो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ प्रटेक्सन होनो नागारै जुदि नोङो आरोबाव ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोदान माने डेभेलपमेन्ट नामाव इन्डास्ट्रि लाबोयोब्ला बे ग्रहन जायगायाव खुनु नङा जोंनो डेभेलप नांगौ डेभेलप नाङा नङा दा खिन्थु डेभेलपमेन्ट नामावनो ट्राइबेल बेल्ट ब्लक हाखौ सेनानै एपिडिसिएलनो हगारनाय बे खुनु दिन गनायजाव नङा बे मानिथाव नङा बे जों बेखौ मानिनो हाया दा दस्रा जायगायाव लां जों आपत्ति खालामाखै अबेबा जायगायाव लांथों माने ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाहेरायाव अबेबा जायगायाव जुदि लांनो नागिरदोंब्ला लांथों जा बेयाव खुनु माने बादा गैया इतिमयधे माने जानाखि बे एपिडिसिएल गायसननाय नामाव 93ता फेमिलि मुस्लिम फेमिलि बेखौ जे नैबे मालगावनि आरोबाव बे ग्रेजिं फिल्डआव दोनफैनो जादों बेबो अननाय बेबो इलिगेल मालगावआ ट्राइबेल बेल्ट ब्लकखा आरो बे मालगावआव जोङो दिनै बे हाखौ प्रटेक्ट खालामनो नागिरै मालगावआव आरोबाव बे ग्रेजिं फिल्डआव 93 जन फेमिलिखौ दोनफैनो नागिरनाय बेबो बिराद इलिगेल दोननो हाया सुप्रिम कर्टनि अर्डार दंखायो सुप्रिम कर्टआव रोखा रोखा अर्डार दं जे ग्रेजिं फिल्डआव इसेबां इलिगेल एनक्रोचर दं बिसोरखौ इभिक्सन खालामनांगौ होननायसो माने अर्डार दंखायो दा गथिखे बे सुप्रिम कर्टनि अर्डारखौ जोङो माने इगनर खालामनानै बेखौ न' हयेर खालामनानै बेयाव माने इलिगेल भाबै रिहेबिलिट खालामनो नागिरनाया बे इनजास्टिस बेखौ दोननो हाया आरो अनारेबल फैसा होनाय बुंदों 2.5 लाख होनाय खोथा बुंदों बेबो दुखुनांथाव खोनासंनो जों बिराद गाज्रि मोनदों रायजोफ्राबोथ' बयबो खोनासंनो गाज्रि मोनदों 2.5 लाख खरि थाखा होगोन होननाय बाथ्राखौ हाबो होगोन 2.5 लाखबो थाखा होगोन होनना बुंनाय जोङो सरकारनि जौसिम थानांगौ बिटिसि होननाय बाथ्रा बे रायजो राजाफ्रा खोनासंनो मोजां मोनाखै नङा खोनासंनो गाज्रि मोनदों दा बेबायदि खालामनाङा बे बिसोरो अबाव दंमोन बेखौ बुजिनो हाया बे 93 फेमिलिया अबाव दंमोन बेखौ जों बुजिनो हाया बिसोरो खिन्थु एपिडिसिएल नो हा हगारनाय जायगानिफ्राय बिसोरखौ लाबोगोन होनना बुंदों खिन्थु एपिडिसिएलनो जे हा हगारगोन बे हाया ट्राइबेल माने बेल्ट ब्लक ट्राइबेल ब्लक बियो नायगाव बालाघाट ट्राइबेल ब्लक बे ट्राइबेल ब्लकआव बबेनिफ्राय थाफैदों बे फिसा बाथ्रा बेखौ बै समाव ओंखारखानांगौमोन खिन्थु बेखौ होखाराखै बै समाव दा होखाराखै दिनै माने एपिडिसिएल गायसननानै बिसोरो एफेक्ट जानोसै दा बेखौ माने शिफ्ट खालामनानै जे आरोबाव गोदानै माने नायगावनि बे माबानि नैबे मालगावनि ट्राइबेल ब्लक जायगाया ग्रेजिं फिल्डआव दोनफैनो जादों बेबो इलिगेल बेखौ दोननो हाया बिसोर बबेनिफ्राय थाफैदों बे माबायाव बेखौ भेरिफाइ खालामनानै बिसोर जे जायगानिफ्राय फैदों बे जायगायाव थांसो थिनहरनांगौ बिसोरथ' खुनु माने रिहेबिलिट खालामनायनि फैसा थाखा होनायथ' बाथ्रा फैनो नाङा गथिखे बेखौ बिदि खालामनाङा बिसोर अबाव दंमोन बबेनिफ्राय फैयामोन बिसोर माने दोनहरफिननांगौ थांफिनफिननांगौ बे दोनफैफिननाङा आरो ग्रेजिं फिल्डआव हा होनायनि खुनु पावार गैया सुप्रिम कर्टनिबो अर्डार दं आरो आसाम लेन्ड माने जायनाखि पलिसि बे आसाम लेन्ड पलिसियावबो 2019आव रोखा रोखा लिरदों जे ग्रेजिं फिल्डआव इसेबां इलिगेल भाबै एंक्र' जादों बे एंक्र'जारफोरखौ होखारनांगौ होननानै डिसिफोरनो अर्डार होनायसो दङ दा गथिखे बिटिसिआ बेफोर गासैबो अर्डारखौ मानिनांगौ जों बेखौ लुबैयो आरो रायजो राजानि जायनाखि दाबिनाय बे दाबिनायखौ मानिनांगौ जों लुबैयो प्रमद बर'आ थोनलांबाय होननानै प्रमद बर'आ भुल मावलांबाय होननानै बे भुलखौ मावनो नाङा बेबायदि भुलखौ मावोब्ला खिन्थु रायजो राजानि खुद्रिनाया गाज्रि रोखोम माने बिपिएफ पार्टियाव गोहोम गोलैगोन दा ओरैनो जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लक हाखौ उद्धार खालामनो हायाखिसै गोबां जायगायाव होखारनांगौ मजाबारि गामियाव गोबां इलिगेल भाबै हाबनाय दङ मजाबारि गामियाव बे बर'फ्रा दाबो हानि फाट्टा दङ खाजोना होबाय थायो खिन्थु बिनि उनावबो दिनै बिसोरखौ जेबो खालामनो हायाखिसै बिसोर आराम मावनानै जाबाय थायो जोंहा दिनै खाजोना होबाय थायो बेसेबां इनजास्टिस बेसेबां अननाय दा गथिखे बेखौ बुजिनांगौ दा बेखौ बुजियाब्लानो जुदि नोङो जुदि बेल्ट ब्लकआव दोनथुमफैनो नागिरबावब्ला बेबायदि देरसिन अननाय जेबो थानाय नङा आरोखि आरो बेबायदिब्ला पार्टिनि इमेजआ गाज्रि जागोन आरो हा हुनि माने इस्युआ जोबोद सेन्सिटिभ इस्यु जोबोद सेन्टिमेन्टेल आरो जोबोद सेन्सिटिभ हा हुखौ लानानै जों जुद्ध नांदों गोबां दावहा नांदों जोंहा आलादा रायजो बिदों जोङो आलादा रायजो बिनानै जोङो बिएसि मोन्दों बिटिसि मोन्दों
जों गोबां मानसि थैदों गावजों गाव बुथारलायदों पुलिस मिलिटारिजों गावथारजादों सोरबा रेप जादों सोरबा मेगन खाना जादों सोरबा बेंगुरा जादों दा दिनै बिनि उनावबो जुदि जों हाखौ निरापत्ता खालामनानै लानो रोङाबा रैखाथि खालामनानै लानो रोङाबा जों मालायनिसो हा हगारोब्ला बे गोबां अननाय जागोन दा गथिखे जोङो दिनै हाग्रामा महिलारिखौ आं सानो बिथाङा बुजिगोन बिथाङा सासे आन्दलनकारि आन्दलननि गेजेरजों फैनाय जिहेतु बिथाङा बुजिगोन आरो बिथाङा बुजिनानै थाबैनो नैबे मालगाव जुदि हा होनो नागिरनाय एपिडिसिएलजों बेखौ बोखारनानै दस्रा जायगायाव लांथों जों बेखौ अनुरद खालामो जोंहा बेयाव माने दस्रा जायगायाव लांबा आपत्ति गैया आरो लोगोसे नैबे माबायाव जानाखि एग्रिजिं फिल्डआव माने दोनफैनो नागिरनाय 93 फेमिलि बेखौ जाहाथे होआ बे जायगायाव दोनफैया जों बेखौ खावलायो। औ नंगौ जों एपिडिसिएलनो हा होनायखौ दुखु मोनदों मानो होननानै बुङोब्ला जोंनि नैबे ट्राइबेल बेल्ट ब्लक हाखौ रक्षा खालामनो थाखाय जोङो गोदो सिगाङावबो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ मोननो थाखाय जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों थै दान होनानैसो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ मोनबोदों। दा बे ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ मोननानै आसाम सरकार भारत सरकारनि अननायाव जोङो दिनै ट्राइबेल हिसाबै थानो थाखाय जायगा मोनदों। दा बे ट्राइबेल हिसाबै थानो मोननाय जायगायाव दिनैहाय जों नुनो मोनगासिनो दङ जे सरकारजों लोगोसे बायदि बायदि कम्पानिनि जोंखौ जनसाधारनफोरखौ लाबालाब देखायो आरो बेनिफ्राय हाखौ दखल खालायो। दा थिग बेबायदिनो दिनै एपिडिसिएलनो हा हगारनानै जोंखौ बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय होखारनो नागिरदों। खारन दिनै जों नुदों एसे सिगाङाव 2012आव जोंनि बे ओनसोलाव जोबोद दुखु खैफोदाव जों गोलैदों। खारन जोंनि फिसा फिसौ जों गावनि जायगाखौ गारना खारनांदों न' बां सावजाजोबदों। बे न' बां सावजानानै जोङो गावनि जायगाखौ गारनानै दाबसे जायगायाव थाहैनांदों जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आरो बेबायदिनो दिनै जोंनि बे खाथियाव जायफोरा जोंखौ 2012आव बेबायदिनो संघर्ष खालामबाय न' बां आलाय आथानि खालामजोब्बाय दाउ अमा बोरमा मासेबो थायाखिसै बेफोरखौबो जों जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय जिबादि अनसुंथाइ मोननांगौमोन बेखौबो मोननो हायाखिसै जोंनो जेखौबो होआखिसै। आरो लोगोसे दिनै जोंखौ बेबायदि सावनानै होखारग्रा हारि माहारिफोरखौ आरो जुदि जोंनि गामियाव लाबोनानै एपिडिसिएलनि नामाव हा हगारनायजों लोगोसे बिथांमोनखौ जोंनि गामियाव सोफैबावोब्ला 93 न'खर लाबोनो नागिरदों। दा बे न'खरखौ लाबोनायाव मिया गोजा गासिबो मिया। दा बिनिखायनो जों दुखु मोनदों जोंनि बे ओनसोलाव जुदि 93 बे न'खरखौ सोफैबावोब्ला निस्सय जों बे जायगाखौ 2-3 बोसोरनि फरे हयथ' थानो हानाय नङा। जोंनि बे मालगाव आरो बामोनगाव ओनसोला जुदि बे जायगानिफ्राय गुगालाङोब्ला जोंखौ क'क्राझार मोनहैनो बारा गोबाव नांनाय नङा। खारन ओरै जोंनि बिथोरनि गामिया गासै फिसा फिसा जोब 900 बेसेबांबा होनदों 900 बेसेबांबा बिगा होनदों। दा बेखिनिखौ हगारनो नागिरदों। दा बेखौ जों होनदों जिहेतु भारत संबिधान हिसाबै जोंहा ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआ जोंनि ट्राइबेलनिल'खा गुबुना बेवहाय थानो मोना हिसाबै जों बेखौनो गुरैयै खावलायदों आसाम सरकार बिटिसि सरकारखौ जिखियानो जाया मानो जाहाथे बे जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गुबुन हारिखौ दोनालासे जोंखौ सुखै सान्थियै थानो होयो आरो बिथांमोनखौ जाय जायगानिफ्राय बोखारदों बे जायगानिफ्राय लांनानै आसामनि मानसि आसामावनो बिथांमोना जाहाथे जायगाखौ होनानै दोनहैयो जोंहा बेवहाय बेखौ बुंनांगौ बाथ्रा गैया। खिन्थु जोंनि हा हुआव जोंनि फिसा फिसौनि रक्षना बेखना भबिसतनि थाखाय दोननांगौआव जुदि बिथांमोनखौ होयोब्ला जों बेवहाय अरायबो खुद्रि सारनाया थागोन आरो जोङो नांगौ बे जायगायावनो थानानै जिउ गारगोन नङाबा बेयावनो थांनानै थागोन। जोंनि खोथाया बेनो आं बेखिनिखौनो बुंबाय।